मानगोनां गाइस आरो रायजो राजाफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोनसे बिराद गिदिर आरो जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट्स आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नागिरदों जे थांनाय 5 बोसोराव जे प्रमद बर' बिथांनि सासन कालावहाय प्रमद बर' बिथांमोनहा माखासे बेकग्राउन्डनिफ्राय बिथांमोना फैदों बेखौ गावसोरनो बुंनानै लायो प्रमद बर' बिथाङाबो जांख्रिथायारि गुथालनिफ्राय फैनाय हारिनि हाबा मावनानै फैनाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै फैनाय बड'लेण्ड बिनानै फैनाय होख्रावनानै फैनाय बड'लेण्डनि थाखाय होननानै लायो गावनो नाथाय बेबादि सासे नेताया रिभलिउसनारि वेबनिफ्राय फैनाय सासे नेताया दिनै बड'लेण्डनि थाखाय प्रमद बर' बिथाङाल' बड'लेण्ड बिनो हायो बेथ' नङा गुबुन गुबुन बर'नि आफाद जेरैहाय बनसु फरायसा आफाद बर'नि बर' माहारियारि फरायसा आफाद जे बनसुआ जेब्ला बड'लेण्ड बिदोंमोन अब्ला प्रमद बर' बिथाङा माबादि डिस्टार्ब खालामखो गुबुनखौबा जेबो बुङामोन आं बेलेग हले याद खबलगा एकनाय किन्तु प्रमद बर' याद जे आसे बेयाव जे बिथाङा दं होबथाग्रा हिसाबै दा बिथाङा बोरै बड'लेण्ड नांगौ नांगौ होनग्राया जेब्ला बनसुआ बड'लेण्ड डिमान्ड खालामो अब्ला बोरै बनसुखौ होबथानो हाखो बनसुनि सोद्रोमाफोरखौ प्रमद बर' बिथाङा बोरै जेलाव सोनो हाखो खोथाया बिसो बिथांमोनाथ' जेबो इलिगेल मावाखै है दिनत बनसुए एक्क इलिगेल काम करा नाय आमार जितु लिगेल राइट्स बार्थ राइट्स এইটোই দাবি করেছে बेखौसो बिथांमोना बिदोंमोन जोंनि जे लिगेल राइट्स जे बड'लेण्ड बेखौ दा बड'लेण्डखौ बिनायावनो प्रमद बर' बिथाङा बनसुखौ माबादि हेंथा होदोंमोन माबादि गाग्लोबदोंमोन माबादि जेलाव सोदोंमोन प्रसासनखौ बाहायनानै गावसिनि पावारखौ बाहायनानै रायजो राजाफ्रा मिथिखागौ आरो दिनै आं खेबसे बुंबावबाय उदांस्रि गैयै माबेबा मोनसे संगठना जाथिनि खामानि मावनो थाखाय गणतान्त्रिक लामाजों थांनायाव बिथांमोना मानो हेंथा होखो जिहेतु बयबो मिथिगौ हले बुजिबाय प्रमद बर' डांगरिया बड'लेण्ड बिसरा एजन नेता बड'लेण्ड नागिरग्रा सासे नेता बे दा बड'लेण्डखौनो बिथाङा ओरैनो सायावल' थगायनो बिटिसिनि गादियाव जिरायनोसो बिथाङा बिफ्लाखादोंमोन ओंखायनो बिनि आखल आखुआ नुजाफैबाय बिथांनि बे नेतागिरि नख्लि नंखाय फाला दैदेनगिरिया फोरमान जाफैबाय जे बनसुआ जेब्ला बड'लेण्ड बियो अब्ला बिथाङा होबथानानै गावनि नंखाय फाला आखुखौ दिन्थिनाय जाबाय नङाब्ला सासे बियो बड'लेण्डनि थाखाय थार जोहोलावमोनब्ला बनसुखौ मददसो होनो हायोमोन प्रकाखन बाहायनानै गावनि पावारखौ मिसइउज खालामनानै बनसुखौ जेलाव सोग्राया प्रमद बर' बिथाङानो दा बेखौनो दुखु मोननानै बनसुनि आफादगिरि बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा मा बुंदों जोबजासिम नायलांबानो जाबाय नै जों आसा खालामदों बे जोंहा थांनाय समावहाय बे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जे बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ लानानै जे जोंहा मोनसे थांखि बादियै जोनोम मोननायनि उनावहाय जे जोङो दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जे सोमावसारनायावहाय थांनाय 5 बोसोरावहाय मानगोनां इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायाव बे जोंनो माखासे सोमावसारनो थाखाय खाबु होआखैमोन बे जोंनि सोमावसारनायखौ बिथांमोना पुलिस प्रशासननि गेजेरजों डेपुटि कमिशनारनि गेजेरजों माखासे एएमस एमएलए फोरनि गेजेरजों जि होबथादोंमोन सोलो आरो बोलो खालामनानै जाहाथे बैफोरबायदि जिनिसा एबारनि जि 5 बोसोरनि मानगोनां महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिसि सरकाराव जाहाथे जाया बेखौ जोंनि बर' माहारि फरायसाफोरा जों गुरैनो खावलायहरनाय थाबाय जिहेतु जोंहा भारत हादोरावहाय गणतान्त्रिक देशआवहाय डेम'क्रेसियावहाय बयहाबो जोंनि दाबिनाय जोंनि मोननांगौ माखासे दाबिफोरखौ जोंहा दाबिनो हानाय मोन्थाय दङ गतिके जों आसा खालामदों थांनाय 5 बोसोर मानगोनां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार बादे जाहाथे जोंनि दानि बिटिसि सरकार जानो थांगासिनो बे मानगोनां महिलारि सारनि दैदेननायाव जाहाथे बैफोर जिनिसा जोंनि गेजेराव जाया आरो मोनफ्रोमबो बिथिङावहाय जोंनि रायजो राजा बिथांमोना जि सरकार दानो थाखाय जि दैथायहरबाय बै मोनसे आसा आरो बरसाया दिनै मोगथां महर मोनगोन आरो मोनफ्रोमबो जोंनि 5 बोसोरनि गेजेराव जोंनि इयुथ्सफ्रा
जोंनि बिजनेस बिथांमोना जेरै मावनानै जोंनि ओनसोलावहाय सुबिदा मोनो बेयावबो जों मानगोनां दानि फैबाय थानाय गभर्नमेन्टनिसिम जों रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आरो फैबाय थानाय समावहाय जोंहा दिनै मोनफ्रोमबो जे जोंनि गोहो आरो बोलो जाय 5 बोसोरनि गेजेराव जोंना गोमानानै थांबायमोन बेफोरखौ जों मोनफिननानै जोङो बिखाफोर दाननानै जोंनि BTC 6 शेड्युलावहाय जोंनि जि भारतनि संबिधान बादि जि जोंहा मोनथाय मोननांगौ बे मोनथायखौ लानानै जाहाथे जोङो सामलायलांनो हायो बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। फरायसा आफादा जि थांनाय समावहाय जोंहा मुसलपुर हालामावहाय जे जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जे गाज्रि माने बेसाद साननानै गालांदों दा बेवहाय जोंनि बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि मोनथा रैखाथि एबा बर' हारिनि जे देरसिन सिमां जायखौ जाफुंसार होनो जाय बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै जाथिनि थाखाय नांबोदोंमोन दा बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा जों दुखु मोननाय फोरमायदों आरो जाय बिथांमोना बेवहाय इनभल्भ जानानै दं एबा जड़ित जानानै दं बिथांमोनखौ थाबैनो जे आयेननि बेबस्था बादे बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव बे जोंनि BTC ओनसोलावहाय गावजों गाव एना-एनि जानायखौ जोङो गोजानाव थानाया जों मोजां आरो जाय जोंहा जोंनि ओनसोलावहाय जे जों राजखान्थि हाबाफारिनि थाखाय गावजों गाव एना-एनि जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां मानो होनोब्ला जोङो राजखान्थिया दिनै दं गाबोन गैया बे टेम्परारि नाथाय जोंनि जि रिलेशनशिप जोंनि जि मानसि हिसाबै बिदा फंबाय जाथि खुरमा ओनसोलनि जि सोमोन्दो बेफोरो जोंनि सामाजिक समाजाव बे गोनांथि थायो बेनि थाखायनो जोङो राजनितिक माबाखौ लानानै जेननाय आरो देरहानायखौ लानानै जाहाथे गावजों गाव पलिसि खालामलायनानै जे दाङाबाजि मिसआन्डारस्टेन्डिं बेफोरो जोंनि गेजेराव जानायखौ जों लुबैया बेखायनो जों बर' माहारि फरायसा आफादा बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय समाव जे जोंना राजनितिक जि सम दं फैबायमोन बे गावजों गाव एना-एनि जानाय बे समाबो जोब्बाय इलेक्सना जोबनानै थांबाय दा बयहाबो गाव गावनि थांखिखौ होसोनायाव एबा गाव गावनि जे मावनांगौ खामानियाव जे जोंहा मावनांगौ बेफोरखौ नोजोर होफिननाय जे सम फैफिनबाय बेनि थाखायनो जोङो गावबागाव जे खामानि दं बेखौ मावनाया मोजां जाहाथे जोङो बैफोरनिफ्राय जेंना जेंसि एना-एनिनिफ्राय जों साफ्रोमबो जोंनि रायजो राजा नोंथांमोनहा जाहाथे बुजिलायनायनि गेजेरजों जों खौसेयैनो मिलायनानै फैबाय थानाय समाव ज'यैनो जोंनि समाजनि हारिनि आरो ओनसोलनि खामानि मावलांनो थाखाय आं गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय। स' नोंथांमोना नुनो मोनबाय मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।